जिसु नि काउथाय जों सिसाक नालायना बुम प्रचार खे तंफु ब्रक बां मानि सियो आदा दाखे सिसाले रुंफो रुंगो सिफो सियो खे बाखा नंतने रह तंगो प्रार्थना क्रम दशमा समफो रुं रिमायो आरं बाया जिसु आबनो सिये बुं साहा केहा कर के बुं साहा आबो कर के खे स्पो खे फारिसाय बाय केहा दैमा खांने हा ब्रत लांनि प्रार्थना खिलायमोसे बदिंसे आबो फारिसाय बाखाना के गिरजाव हा ये बुं प्रार्थना के हा ओ प्रभु आंनो खियावफ्लाय जादि आं प्रार्थना के मनुं खना जादि माहिसिंखे आंले बेंदिं खेये फुर चावखे बैताली खे तो अंनिम हाया आंले ब्रुक गाहाम आंले साप्ताहानि वाइनै माइ चाया ये तंगो आंले दशमां समफरि मायो जे जा नफो आं नांख्रुओ आखेवने हासे प्रभु आनुमि आंनो हियावदि आरि हेबु प्रार्थना खेबो बाखान खेये खेत्रे केहा हेबु खातुन सुहा बो दैमा खांने हाके बुंखे खाथैमक बय बिनि तंमु फक्सु चां के बुंखे बुले गिरजाव फक्सालते ओ तंसे प्रार्थना खेजाखो नौखा सा कावसे नायराया बुले बिनि खाम खानो बुसे ओ प्रभु आंनो हियावफ्लाय जादि आंनो खमा खेदि मांमिंखे आंले महा ओखो तांमाय मक्रै आंले बेंदिंखे दशमांस बुरि माया बेनो बन नांख्रुथिंफो नांख्रुमैया आंले आरंबाया आंले खातुन सुहासे आरो हिया बो दैमा खांने हाके बुंसा गुथेनो खातुन सुहा के बुंखे प्रार्थना के एंखे बो प्रार्थना खेनाय केनैनि सियो ईश्वर भक्ति प्रार्थना न बुं लासावनो स्पनो बुं बनो आइनि ब्रु ये बुं खाकजांने केहा के बु बाखान के बुं माइमोनो स्र साखु ये बिनो नारिये खरां तक तक प्रार्थना के नारियो त्रे केहा के बु खातुन सुहा के प्रार्थना के आरंगि जों बनो कर के जिसु सामके बाखान तरर के जबरि प्रार्थना के तो ईश्वर लक प्रार्थना क्लाउ के बुं बा खाकजांया आरिफो खाबाय सखे प्रार्थना खेनाय न जे रुं मजरा सि मजरा के बिनि खाफांसु के जों प्रार्थना के ईश्वर स्वयं प्रभु जिसुले बाबुनो लासावनाय आरि जों सिमायो खाकजाहा